Jadi tinta muda tonggo kaisa ngagai cini 125th amendment bill no dakti implement klainan bagai tai kaisa ngagai cini ti pras accord je klai jamani bono batai di implement klainan bagai tai kaisa ka VC election last 2016 no je mani abon yagulo je period pai thangmani yagulo bo tabo omo election conduct klai je ko abon bagai cini kami amse kebang ma cini lukurok problem face kai tongo jeta cini fan sok paya जों खरसे जनप्रतिनिधि जों साइमानो गामि गामि गुरि खांगासिनि लुकुर बसो खस्थ नङै दं बर लामानि प्रब्लेम दैनि प्रब्लेम कारेन्टनि प्रब्लेम गोबां प्रब्लेम फेस खाइ दं बेबा जों बोखा दङ याकचु गियानि बागै जों दिनै अमाहाय जों दिनै लामा मा साइकिया ताङै हागै दाक्ति इलेक्शन कन्डाक्ट खालायदि दाक्ति इलेक्शन कन्डाक्ट खालायमान परे फान्ड फ्ल'ङ हागै चिनि लुकुरक बागै जों सामदां थांनाय आबन बागै गामि गामि आम साइरगो गोबां मा चिनि लुकुरक पन्चायत जे मादे सकते माना दंमनि केबा मानिया केबा जों नायसिक थांगांगाय कम्पेयर खागांगाय दाबो सिटी रको हांगाय बंनि एम सिंह थं जिल्ला परिषद थं गोबां बंनि इलेक्शन बर दादे टाइमनो खायपायो फियाबा जों तामसा एकलायका जे चिनि टाइमो जों जे अमक खालायजा गया आमन बागै जों तिनि अ जत्त ति प्रसारक जे आमसे चिन तंनाय राव चिनि बुबाग्रानि नेतृत्वे चिनि बुबाग नायकल फांबाय चिनि जत्त चिनि आमसे जों तिनि अमाहायके केसे जों मेमोरियम रितंगो अमन यागुलो जों तिनि अ जे 125 amendment bill ते ति प्रसा accord आमन यागुलो जे चिनि VC election अ तिनटा न दरि इम्प्लिमेन्ट खायंगाय जों मनि परे जों तेबो कतर खलाय जों मनि आन्दोलन अंखरनाय आबो जों बस अलरेडी रेडिं जाक आबन बागै जों चिनि भिडियो थ्रु ते जों गभर्नमेन्ट थ्रु ते जों इंडियन गभर्नमेन्ट न अम जों मेसेज दङ जे दाक्ति जे चिनि अ डिमान्ड न इम्प्लिमेन्ट खायनाय कयटा आमसाय रगो खायलायता चिनि जत चिनि जे ब्लॉक वाइज जों तिनि अब खाय दङ अनि क्वाइ डिस्ट्रिक्टनि आन्दार तिनि आं खरकसा डिस्ट्रिक्टनि क्वाइ ति प्रमोथनि क्वाइ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट अनि आन्दार ताबु तिनि डेपुटेसन जलि दङ चिनि पदबिल ब्लॉक आश्रामबारि ब्लॉक कल्याणपुर ब्लॉक तेलेमुरा ब्लॉक ते मुंगिया ब्लॉक अमनियागुलो आं आरोबाव थाङै पार्टिसिपेट खालायनाय